खुलुमबाय स्टुडियाव आं उदास्रि मोसाहारि। स्वरूप स्थिति प्रसाद संसदनि 116थि माघी पूर्णिमा फोरबो फालिथाया मैया थुंगेबाय। चिरांनि बिजनी मालिपारा जोहोलाव फोथाराव सोनाब बिजनी आन्चलिक स्वरूप स्थिति प्रसाद संसदनि 34थि बोसोरारि जथुम्मा, चिरां जिल्ला स्वरूप स्थिति प्रसाद संसदनि 29थि आरो स्वरूप स्थिति प्रसाद संसद मिरुनि 17थि बोसोरारि जथुम्मा खुंफुंनाया मैया जोबनानै थांबाय। बोहैथि दाननि 10, 11 आरो 12 अक्ट' सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों स्वरूप स्थिति प्रसाद संसदनि 116थि माघी पूर्णिमा फोरबो फालिथाया गाजा गोमजायै खुंफुंजाबाय। आरो बे जोबथा सानाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ गाहाय आलासि महरै बाहागो लानानै स्वरूप स्थिति प्रसाद संसद सिबियारिफोरनि थाखाय गासै 100 थानसालि लुनो थाखाय आसामनि गिबि मन्थ्रिया बिथोन होबाय आरो आद्रा थानाय 100 थानसालिखौ बिटिआर सरकारा लुफुंना होगोन होनना फोरमायो बिथां प्रमद बर'आ। लोगोसे बिटिआरनि चिराङाव स्वरूप स्थिति प्रसाद संसद धोरोमनि रेस्ट हाउस लुफुंनो थाखाय 1.5 कोटी रांनि सेंसन होनाय जाबाय होनना खौरांनि गेजेरजों फोरमायबावो बिथां प्रमद बर'आ। बेनि अनगायैबो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ मा फोरमायबावखो फै जों आबुङै खोनासंना लानि। ब्रह्म धोरोमखौ लानानै गोबाव समनिफ्रायनो जोबोद एक्टिभलि खामानि मावबोदों आरो दिनै बेवहाय मालिपारायाव गिदिरथार मोनसे यज्ञ आहुति होनानै माघी पूर्णिमाखौ बेवहाय बिथांमोना बेवहाय फालिदों आरो बेवहाय बाहागो लानो मोननानै गोजोननाय मोनदों आरो जों गावखौनो एसे गोथारथि मोनसे अनुभब जादों। आङो स्वरूप स्थितिनि फारसे रोजा रोजा साबायखर बावदों जे बिथांमोना बर' माहारिनि जि मोनसे रायजो राजाफोरनि गेजेराव ब्रह्म धोरोमखौ फोसावनानै जोंनि जि माखासे गेना गोरोन्थि गोनां साननाय एबा बायदिसिना सरासनस्रा थासारिनिफ्राय जोबोद मोनसे अर्गेनाइज माने भाबे समाजखौ दावगालांनायाव बिथांमोना जथेस्थ' खामानि मावदों। मोनसे समाव ट्राइबेल माहारि हिसाबै जोंनि माखासे साननाय हनायफ्रा जोबोद सरासनस्रा आखुआव जोङो सोलियोमोन। जोंनि ओनसोलफ्राव जौ लोंनायनिफ्राय लानानै बायदिसिना माखासे जाय प्रेक्टिसफ्रा जाय एक्टिभिटिसफ्रा समाज दावगानायाव जेबो मदद खालामा बेबायदि माखासे थासारि दङमोन। दिनै स्वरूप स्थितिनिफ्राय जथेस्थ' जिखिनि सोदांनाय आरो माखासे रिफर्मेशनफोरखौ लाबोदों आं बिनि थाखाय साबायखर बावदों आरो बे आफादखौ गोख्रों खालामनो थाखाय बिनि सिबियारिफ्रा जायगा जायगा सिबिनो थाखाय माखासे थानसालि लुनाय, अफिस लुनाय, बिथांमोननि गेस्ट हाउस लुनाय बेबायदि हाबाफारिफोरखौ जोङो बिटिआर सरकारा मावगासिनो दङ आरो जिखिनि आद्रा दंबावो अलरेडि 100टा आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा मन्दिर लुनायनि थाखाय एप्रुभ होबाय। आरोबाव थालांनाय 100टाखौ जों बिटिआर सरकारनिफ्राय होनो थाखाय आवगायगासिनो दङ। नोंथांखौ जे जिल्लायाव 1.5 थाखा सेंसन होनाय जाबाय आरो बिथांमोननि रेस्ट हाउसआ लिरनायजों लुनाय जागोन।